कैसा लगा काबले बे तो मैं खाबाय दा बरिया ना ओइ इदि जानाङा आयौ मा र गुंग्राय गारना फैनो आं बे आले हा गुंग्राय फैनो खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय माखासे कमेन्ट हरबाय थायोमोन ना आदा जानायनि भिडिअ बानाय तो फाइनाली दिनै जानायनि भिडिअ फैगोन ओमफ्राय दहाय आं थांनानै जा बुस्थु नांगौ जा बुस्थु लायनांगौ बे बुस्थुफोरखौ लायजोब्बाय आङो ओमफ्राय दा रेडि खालामगासिनो माने नै बेखौ थफ्लासे ओमफ्राय थफ्ला नै खादाया गोलैबायब्रा ओमफ्राय आङो दा पुरा सुरु खालामसै ओमफ्राय आं संनायफोरखौ बांद्राय बिदि खिथिबाय थाला नङाबा भिडिअआथ' एकदम एसे गोलाव जाहैगोन थ' बेनिखायनो आङो फाटाफाटि आंनि खामानिखौ फोजोबना लाग्रोनोसै फार्स्टआवनो आङो एसे सामब्राम बायदिसिना एकदम हाना लाग्रोखानोसै ओमफ्राय सामब्राम बिथिं हाबाय थानायावनो आङो बेदरखौ सुनोसै सुनानै डाइरेक्ट कुकारावहा बयल खालामसै अके नायलायबाय थाबानो जाबाय नै बाव दङ आथिं आरो गांखं दाउ बेदरनि आथिं आरो गांखं दै नै ओमफ्राय नै सामब्राम आरो नैफोरखौ आं हानोसै बेनि उनावहा नै बेखौबो एसे सुना लानोसै सुनानै आं कुकाराव डाइरेक्ट नै आयौ मा बानलुनि दामा नोगोद माथो माबा 50 थाखा फुवा नैबे बानलुआ नै ब्लेक ना ब्लेक ओमफ्राय नैबेयो नायदो ग्रीन आरो नैबेयो रेड नैबेखौबो होबावसै थाइसे डेन्जार एसे मोदोमनायनि सामब्रामबो हाना लाबाय आरो जे बानलुबो देना लाबाय आरो ओरैजाय सामब्राम दाउखि ओरैजाय ओमफ्राय नैबे गथा अके थ' थावाबो मजा दुंखाबाय एबार सामब्राम सामब्राम दाउखि रसुन बानलु माने गासिबो ज्राव नै सामब्राम दाउखि देनाय जा होनांगौ होखाजोब्बाय ओमफ्राय दा नै आथिं आरो गांखं मजानो होनोसै एबार बास नोंथांमोना नायगासिनो दंबा लाइक होआखैबा एसे लाइक होना होदोब्रा गोजोननाय थागोन नङा होमबा लाइकखौनो होथाराब्रा नोंथांमोना लाइक हो एसे लाइक हो कमेन्टखौ लास्टआव होबानो जाबाय मोजाङानो बेथ' जाबाय दा एसे दै होनोसै दै होनायनि उनावहा खोबनोसै खोबखांनायनि उनाव मोनबाथाय थ' बिदिब्ला गाइस जानायाव लोगो मोनसिगोन दे नङाबा भिडिअआ गोलाव जागोन जानायाव लोगो मोनगोन खालदाब आंबो जानोसै जागोन गासिबो जागोन र' थ' मोनखांजोब्बाय रेडि जाजोब्बाय नोंथांमोना माखासे बेखौ देखायगोनब्रा र' माने जानाय भिडिअ बिराद लुगैदोंमोन नालाय थ' फाइनालि जानाय भिडिअ नायखांबाय थ' नोंथांमोना आं देखायगासिनो दे र' नै जाबाय पापार मा बानलु बुङो जायखिया बानलु देखायदोंमोन बारा हामथारनानै हानसां आथिंखे नै गाइस नुबाय वाव what a tasty ग्रेभियाव नालाय मजाखा दे सानसे दे थ' नायखाबाय दा बरिया ना ओइ इदि जानाङा इदि जानाङा हामा सरि गाइस हाथाला गोदोखौ लानोसै लाजानो जुरिसो खिखोना माखो लाजानो जायाखै र' माने आंसो रानगोन ना रानग्राया सोर मिथिबाय
आं सिदारान रिया नैबे जाहैबाय आइथें गिदिर गिदिर आं एफाब सबना आंनो गिदिरखौ ओंख्रिखौ आखाइजों हरदोलै मजा नै गुदुं आं जाजोंसै ना जागोनब्रा र' हाब नैबे गांखं संख्रिबो नांनो नाङाखै एसे बुंना होदोब्रा संख्रि नाङाखै गांखंखौ फिसा गरबाय दा मा फिसालै समान समानसो नै आंनिया नों दा हर होनबाय हरलाय आं बासिनो बिलाइ बे गिदिर बिलाइ जाबाय दा हानगोन जाखांबा दे चेस दाउ आथिंनि जा फैसाबाय आं जय बानलु सिब्र'नि जय आलु देखायनायनि माबायैनो गोरगुलायबाय आं मजा ओइ गांथं मा नांदों आंनो ओरैखोमला आरोबाव मा नांदों गुंग्रायसो माबा ओरैखोमला बेदर नांनायसो बेदर नांनाय होमबालाय बेदरसो बेदरखौ बिदि जायो नोङो गन्थंआव बेदर जायो नामा नोङो दा फार्स्टआव जखानायाव सोदावदों आंबो लाना जा हेभिखौ बरियाखौ लाना जा मजा जि टेस्टि मोनखायो आं माखौ गांखं नायो फिसा गोबाव जाथारबायना जों बिदि जायो ना गोबावनि उनाव नै दिनैसो जि मोजां थारलाखौ जाखादों गुरैनो आं खिन्थाबा रोंगौमोन नोङो नायदे आं बान जानो हाया नांबार ना जा फिल्म नायनांगौ मोजां फिल्म मा हेल' आं नायथ'लालै ग्रेभि जोंहा मिस्टार पाटेदेब जेदेक्सनि जानाया गोथावसिन जायोना आंनि जानाया गोथावसिन जायो कमेन्ट हरलाय सुनाया गोथावसिन जादों deket tuh lawan sih
आं सुपखौसो लांसै सुपखौ हाय आं गुरै जागादों बायसा गोदोमोन बेयो बेयो दाहाय जाखांबा जादोंमोन माय फेभरेट मोनखायो माने बेदरावहा बिदि होयोबा ना बेदरखौ दरनै बा दरसे बेखौ हो जि जाखाबाय उनिया आं जोबोर रोङो नों फोरोंनायब्रा मोजांबो मोजां मेडाम अके मेडामनो ओंखाम नांला टेस्टि बांद्राय बिदि अरलायनाखै ना ओरै होबानो थांखादों थर थरनो Oh my god, 点加了可以，哇！你攞嚟。เบียร์แค่ไปนั่นนะ 괜찮아 가. 가볼래 왜? 만져보네. 능는 작은 장난은 안 해. 안 라봐. 담배. हाँ बहुत टेस्टी 아직 그것도 그냥 버려 그대가 아이 기도 그자 이게 alhamdulillah 더 시도 먹네 알도 먹어 makasih ya mau jangan ayo jangan apa boleh ke sana kira-kira apa entah kayak narung 하라고 그래. 아이 참 비타민 되게 그래. 비타민 되게. 그래요. 캘슘. rồi ăn ra nào cái gì tại 유튜브는 내가 잖아. bây giờ thì cứ ai thường cứ cho nướng chuyện ăn hả 카메라 카메라. 카메라 없고 그러면 잠깐 다 해. 이거 타워 그냥 좀 불쌍해. 자 하나 비디고 자간
จันเข้าไปนะ guys ang naibeखौ जाला जानो हाला बानलु जानायावहा आं जेनखायो हाया आंนี่ทับป้าสบายลงจันละ जेराव 10टा बानलु होनांगौ ना बेयाव थाइनैल' होनांगौ आंनि थाखाय जेराव 20टा बेयाव खैथा होनांगौ मिथिगौ थाइब्रै आंबो बानलुखौ बारा होखायाखै थ' दहाय खानायखौ नुखादों दा आङो 12तासो जागोन आरो 10-12तासो खिन्थु नै बिदि होदो आरो ना थाइसे आङो बेबो दसेल'सो आलुयोलै मोजां दसेल'सो आलुयो बिनि उनावहा गैला जायै एसे खोमसिबायबो बेकग्राउन्डखौथ' नोंथांमोना नुगासिनो भिडिअनि गेजेरजों दा जोंबो माने बे भिडिअखौ बावनो इन खालामसै ना मा बुङो दा जोंनि दिनैनि जानाय भिडिअखौ नायना नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअहा थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ माने जानाय लोंनाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थ' गाज्रि दा मोनसै थ' बेनोसै ओमफ्राय केमेरा खालामबा लासिनो दे बिदिबा बाय बाय र' गुंग्राय गारना फैनो आं बे हा गुंग्राय गारना फैनो आं र'